गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। चिरां जिल्लानि निज्लागुरि गामिनि गोदानै लुफुंनाय बाथौ थानसालिखौ सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारीनि आखाइजों बेखेवबाय। गोबाव समनिफ्रायनो सोरखारनि अनसुंथाइखौ नेयालासे चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर निज्लागुरि गामिनि सुबुंफोरा नारा-नाथा नाजानायनि गेजेरजों गोदानै लुफुंना लादों गंसे बाथौ थानसालिखौ। लोगोसे बे थानसालिखौ गावनि आखाइजों बेखेवना होयो 31 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। लोगोसे बाथौ थानसालिखौ बेखेवखांनायनि उनाव बिथां एमएलए जयन्त बसुमतारीया गामिनि रायजो राजाफोरजों जयै बाथौ गिदिंनाय आरो आरज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लायो। जोबोद दुखुनि खौरां, जाखांफु बर' गेलेगिरि माधुरि बसुमतारीया बे बुहुमाव गैलिया। सनारिनि जाखांफुनाय गेलेगिरि माधुरि बसुमतारीया रुंसारि जाबाय। गेलेगिरिया मोनसे गानो रोङै बेरामाव गोग्लैनानै गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। माधुरिया सनारि फरायसालिनिफ्राय गावनि ग्रेजुएशननि 6थि सेमिस्टाराव फरायगासिनोबो दंमोन। बिथां लाइमोननि अबथिराय रुंसारि जानाया गासै ओनसोलाव दुखुनि सायख्लुम साग्लोबहोदों। रायजो सोरखारनि बिथोन बायदियै खुंग्रिं फेस्टिभनि बानजायनायाव हारिमुवारि जांख्रिथायमा हाबाफारि बानजायदों। रायजोनि गासैबो खना खनला गामिफोरनि लाइमोनफोरखौ हारिमुवारि बिथिङाव जौगाहोनांगौ थांखिखौ नोजोर लाखिनानै थांनाय 10 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम गासैबो गामि पन्चायत वार्ड प्रेसिडेन्सि एमएसि जायगाफ्राव आसाम हारिमुवारि जांख्रिथायमा बादायलायनायखौ खुंफुंनाय बायदि चिरां जिल्लानि खुंग्रिं फेस्टिभनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों हारिमु जांख्रिथायमा हाबाफारि बानजायदों। खुंग्रिं फेस्टिभनि बानजायनायाव खुंफुंनाय हारिमु जांख्रिथाय हाबाफारियाव बाहागो लायो सिडली ब्लकनि बिडिअ कुमुद नार्जारी बिथाङा। लोगोसे बिथांजों बाहागो लाफायो गोबां गेदेमा आलासि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा। नोंथांमोना गोनांथार समाव रांनि गोनांथि जादोंब्ला मबाइल एपआव एसे खम बिबांनि सुदआव अनलाइन लन लानो हागोन, जायखौ आंबो बाहायगासिनो। बे एपआव गिबि लन लाजेनबा 500निफ्राय 3000सिम मोनगोन। बिनि उनाव लनखौ सुख'लांब्ला बिदिनो बुरजा मोनलांगोन। बे एपआव नोंथाङा रांबो जमा खालामना दोननो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथाङा सुदबो मोनगोन। बेफोर ट्रास्टेड एप आरो इन्डिया गभजों रेजिस्टार जानाय। नोंथांमोना गोनांथि जादोंब्ला लनखौ लानो हागोन। लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होबाय आरो बुजियाब्ला वाट्सएपआव मेसेज खालामना आबुङै सोंनो हागोन। वाट्सएप लिंकखौबो डिसक्रिपसनाव होबाय। हादरनि राजधानी दिल्ली सोहोरा खैफोदनि फारसे। दीपावलीनि उनाव आरोबाव दिल्ली सोहोरनि बारमण्डला गिख्रंथाव बिस गोनां जादों। जों नुनो मोन्दों आथिखालाव दिल्ली सोहोरनि आबहावाया जोबोद गिख्रंथाव आरो खैफोद गोनां जानायखौ। बांद्राय सुबुं अनजिमा बांनाय, गारि गुरि सालायनाय, दारिमिन कारखानाजों बुंफबनाय दिल्ली सोहोरनि थागिबिफोरनि थाखाय थांना थानायनि लामाया गिख्रंथाव जाबाय। साननि बुब्लियावबो दिल्ली सोहोरा खोमसि बुब्लिजों साग्लोबना थानायखौ नुनो मोन्दों। दिल्ली सोरखारा फरायसालि बायदिफोरखौ बे समाव बन्द खालामनो गोनां जादों। क'क्राझार जिल्ला बिजेपिनि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्मआ बिपिएफ दोलोआव जयेन जानायनि सायाव बिजेपि दोलोआ जेबो खहा गैया होननानै बिजेपि दोलोआ रोखा खालामदों। राजकुमार ब्रह्मआ बिपिएफ दोलोआव जयेन जाहैनायाव बिजेपि दोलोआ जेबो खहा गैया होननानै बिजेपि दोलोनि सासे सोद्रोमाया खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिदों। क'क्राझार जिल्ला कमिटि बिजेपिनि बारग' आफादगिरि राजकुमार ब्रह्मआ बिपिएफ दोलोआव जयेन जाहैनायनि सायाव बनरगाव मण्डल बिजेपिनि आफादगिरि सायख'जाथाव नार्जारिनि खेंफोरथि। राजकुमार नार्जारिया बिजेपि दोलोखौ नागारनानै मानो बिपिएफआव थांखो बेखौ बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि रावबो रावनोबो मोनसे दोलोआव एबा मोनसे राजखान्थि हान्जायाव अरायथा बिबान होनाय जाया। नाथाय बिथां राजकुमार ब्रह्मआ मानो बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जयेन जाहैखो बेखौ बिथाङा जेबो मिथिया होननानैबो बुंदों।